क'क्राझार टाउन एलेकानि गासैबो फुङाव खारदिंग्रा बा फुङाव थाबायदिंग्रा बिथांमोनखौहाय मिथिहोहरनाय बायदि जायोदि दिनै फुङावहाय सासे मानसिखौ गंसे गारिया एक्सिडेन्ट खालामदों। बिनि न'खरा अबेनि आरो बे बिथाङा अबेनि बेखौ मिथिनाय जायाखै। दा बे बिथाङा MRM आवहाय दङ। लोगोफोर गासैखौबो वेलकाम, गासैखौबो बरायबाय। दिनैहाय फुंबिलि समावहाय औवाबारि होननाय एरियायावहाय क'क्राझार टु सरायकला बेवहाय डिउटि खालामबाय थानाय समावहाय गभर्नर डिउटि खालामबाय थानाय समावहाय गंसे बलेर'आ बे मानसिखौ सौदों। सासे मानसिया मर्निं वाक खालामगासिनो दंमोन। बे मानसिखौहाय गंसे गारिया सौदों। गारिया बलेर'। गारिया ग्लासबो बायदों होननानै खोन्थाहरदों आरो मानसिखौ गारियाव दैखांनानै थैखौबो सुगासिनो दंमोन होननानै खोन्थाहरदों। ओमफ्राय MRM हस्पिटालावहाय बिसोरो एडमिट खालामफैदों बा MRM हस्पिटालावहाय बिसोरो मानसिखौ गालांदों। मानसिया खिन्थु बेहुसमोन। दा बिथाङा मा जायगानि बा अबे गामिनि बेखौहाय मिथिथ'वाखैमोन।